बे समाव नैबे फुंबिलि समनि समाव आं बयखौबो गोजोननाय जासिसै आरो नोंथांखौबो आंनिफ्राय गोजोननाय जासिदों। दा मैया थांनाय हराव जोंनि इउपिपिएल दोलोनि हाइकमान्डआ मोनसे डिसिसन लानानै मोनसे फार्स्ट फेज बिजाथि डिक्लेयार खालामबाय आरो बेयावबो आंखौबो बे जमदुवार समस्तियाव बिजाथि महरै आंखौबो डिक्लेयार खालामबाय। बेनिखायनो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बेबायदिनो बेजों लोगोसे बिनि मावथि हान्जा जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। बिथांमोना जिहेथु आंखौ सासे बे जमदुवार समस्तिनि मावनो हाग्रा होननानै बिथांमोना बिजाथि महरै आंखौ दैथायहरबाय आरो आंबो जुजिलांगोन आरो बे जमदुवार समस्तिनि जानानै आङो नांनानै बेयाव देरहासार जागोन होननानै आं आसा खालामदों आरो गोबां रायजो राजाफ्रा आंखौ खावलायदों बुंदों हेफाजाब होदों। दा बेनिखायनो आंहा बेयाव 100आव 100% आङो देरहागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दं आरो इउपिपिएल दोलोआ दानि फैगोन 2025 मायथाइनि जे गोदान सरखार बेयो मोनसे सान्थि मोनसे परिचालना जाथों बे जोंनि प्रमद बर'नि दैदेननायावनो। दा बेखौनो आं आसा खालामबाय आरो गासैबो रायजोफोरनि सायाव आङो मोनसे खावलायनाय दोनबाय जोंखौ भटनि मुङाव जोङो दिनै खावलायहरनाय थाबाय जेन' जोंखौ भट होनानै देरहासार खालामनानै दानि फैगोन सरखारखौ गोजोनथायै दैदेनलांनो जेन' जों हाबावो। बेयावथ' रायजो राजाफ्रा जिहेतु आंखौ हास्थायबाय थादोंमोन दा रायजो राजाफोरनि लुबैनाय साननाय बायदि जाफुंबाय। दा गतिके रायजो राजाफोरानो जुदि आंखौ हास्थायखादोंब्ला बेनिखायनो जोङो नैबे जमदुवार समस्तियाव बिपुल भटआव जोङो देरहागोन। जोङो गैयाब्लाबो जोङो 20निफ्राय 22,000 जोङो भटखौ मोननो हागोन। दा जिहेतु रायजोफोरा बार बार आंखौ नोंथाङानो फैनांगौ होननाय आरो बेबायदिनो जोंनि हाइकमान्डनिसिमबो मेसेजफोरखौ हरनायजों लोगोसे आंनि सायाव फोथायनानै नैबे टिकेटफोरखौ हरबाय। दा बेनिखायनो आङो जोंनि जमदुवार समस्तिनि रायजो राजाफोरनिसिमबो आङो हामबाय होननायखौ आं जासिगोन। आङो दिनै गिबि हिसाबैहाय आङो गिबियावनो आङो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ हामबाय होननानै जोङो दिनै नैबे गोथार थानसालियाव आङो फैदों आगान सुरफैदों आरो बेबायदिनो बे गोथार थानसालिनिफ्राय आंनि जे राजनितिनि जिबन जात्रा आरो बे दानि जे फैगोन बिसायख'थिनि जे रोनथिलियाव ओंखारनो थाखाय आङो बेखौनो हाबाफारि लादों आरो दायोसे उनाव जोङो ब्लक अफिसाव थांगोन। ब्लक अफिसनिफ्राय जोंनि जे हाबाफारि दं जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर बिथांफोरनि जे मेनेजमेन्टनि सायाव जोङो आगानफोरखौ सुरलांबाय थागोन।